लेसार प्रफिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जोबोद इन्टारेस्टिं खोथा लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव आरो जोबोद मोजांबो आरो फारसेथिं जाय गाज्रिबो जानो हागौ नोंथांमोननियाव नुनो मोन्दों दिनैनि रादाब गुबुन गुबुन रादाबाव नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जानांगौ फैला बरगयारी बिथाङाबो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंसिगोन होनदों दा बिथांखौनो लानानै आङो माखासे खोथाफोर सावरायनो लानाय जादों मोजां जागोन गाज्रि जागोन एबा मोजाङा माबोरै गाज्रिया माबोरै नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन दा फैदो जोङो सावरायलांनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा राफोद बयनिख्रुइबो मुंदांखा जाजेनबोनाय हायनामुलिनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम गोबांथार फिल्मफोराव बिथाङा फाव खालामबाय फावखुंगुर फैला बरगयारी बिथाङा दा रायजोफोरनि मददजों बिथाङा बिसायख'थि गेलेनोबो सिगांबाय होनदों दा आथिखालाव अर्थात 2020नि बिटिसि इलेक्सनाव दा बिथांनि बे बिजाथि महरै ओंखारनायाव आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन बिथांनि समस्थिया जादों कख्लाबारि समस्ति बाक्सानि बेहाय बिपिएफनिफ्राय दङ फारसेथिंजाय पार्टी हिसाबै बिपिएफनिफ्राय दङमोन बिथाङा धीरेन बर' नाथाय सरगयारी बिथाङा फैला बरगयारी बिथाङा उदां बिजाथि महरै गसंगोन दानिया इउपिपिएलनिफ्राय बिथांमोननि समस्तियाव बिथां दारायनो नागिरनाय जायगायाव नाथाय गैथ'आ नोंथांमोना नुनो मोन्दों बाक्सा जिल्लानिफ्राय नैबेयाव बेयो फार्स्ट लिस्टमोन इउपिपिएलनि आरो सेकेन्ड लिस्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों बेहाय कख्लाबारि समस्ति होननाय नोंथांमोना बेहाय नुनो मोननाय जायाखै ककिलाबारि होदों बेयाव बिपिएफनियाव कख्लाबारिबो बुङो दा बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों गैया नाथाय बे इउपिपिएलआ बिजाथि फसंगोन बेयो रोखा बेखौ जों मिथिगौ बेयाव थार्ड लिस्टबो ओंखारनो हागौ बिथांमोनहा दा जेखि जाया दा बे मोननै हानजानि अनगायैबो आरो बर'फोरनि हेंथायै ओंखारग्रा सोर दङ जोंनियाव अबर'फोरनि हानजाबो दङ अबर'निफ्रायबो बे ओंखारगोना फैला बिथांनिफ्रायनो खुगानिफ्राय ओंखारदों नोंथांमोनहा बेखौ भिडिअखौ नुवाखैबा नोंथांमोनहा नैबे सावगारियाव नुनाय भिडिअखौ अर्थात मोगा मोगि लानायखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों नायना लानो हानाय जागोन दा बिनिनो सावरायनाय लाग्रोनाय जाबाय दानिया बिथांनि बिसायख'थि गेलेनाय बाहागो लानायाव जोंहा मा लाब दं मा लस दं एबा बिथाङा मा लाब जागोन मा लस जागोन बा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा फार्स्टआव गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव मोजांखौ लानानै सावरायग्रोनो नागिरदों दा बेवहाय बुंनो नागिरदों फार्स्टआव आङो बिथां फैला सारखौ कंग्रेचुलेसन बावहरबाय दिनै बेयाव देग्लायनि बिसायख'थियाव ओंखारनायनि थाखाय बिथांखौ गाहामै गाहाम आं नेचार पाब्लिकेसननि जानानैबो आरोबाव खेबसेबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय जाहाथे बिथाङा देरहासारनो हायो आरो इयुननि थाखाय बा हारिनि थाखाय बा जोंनि बर' ओनसोलनि थाखाय बर' हालामनि थाखाय मोजां खामानि मावो बेनि थाखाय आसा थिबाय दा बेयावनो नोंथांमोननि सिगाङाव आं माखासे खोथाबो बुंनो नागिरदों ससियेल मिडियायाव जायखौ लानानै सावरायबाय थादों दा बिथांनि हाबाफारि मावनाय एबा बिथांनि साननाय हनाय जानाखि जों बेखौ सिनेमानि गेजेरजोंबो गोबाङानो मिथिनो मोन्दों नुनो मोन्दों दा बेखौ बिथाङा मोगथां महर होनोबो आखायाव लाबोदों दा बेखौ मोगथां महर होनायाव बिथाङा जुदि साक्सेस जायोबा जों बर'फोरनि थाखाय बा बै हालामनि थाखाय जोबोद मोजां खामानि जागोन बेयाव समाजनि थाखाय जोबोद मोजां खामानि जानानै थांगोन ना बेनि थाखायनो बिथांखौ जायफोर बिथांमोनहा लोगो लानानै देरहाहोनो नागिरदों बिथांमोनहा देरहाहोयोब्ला गाहाम जागोन आरो बे देरहानायाव जोंहा जोबोद मुलाम्फा जागोन होननानै मिजिंथिनाय जादों आरो बिथाङा गावबो सिमान जागासिनो दङ माबा हाबाफारि मावगोन बेजों लोगोसे डेभेलपमेन्टजों इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे इडुकेसन बेकार जेंना बा लाइमोनफोरनि थाखाय बिथाङा गोबांथार सलिउसन लाबोनायनि खोथा बुंदों दा बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन जाहाथे बिथाङा देरहासार जानानै बे हाबाफारिखौ मावनानै थांलांजोबो दा बिनिफ्राय बिथाङा जुदि देरहायोब्ला फिल्म इन्डास्ट्रिनियाव आरो बिथांनि आगानसे बारायबावगोन बेयो 100% बेनिफ्राय आरोबाव समाजनि थाखायबो खामानि मावनो हागोन मावनायाव बिथाङा मुंदांखा जागोन मुंदांखाजों लोगोसे बर' हारिनि सासे रिसार्च पार्सन हिसाबै बिथांखौ गायसननो हानाय जागोन आरोखि रोखायै गायसननो हानाय जागोन ओरैनो बिथाङा ससियेल वार्कारखाबो मिथिनाय बादिब्ला फोरोंगिरिबो मावो हिसाबै दा बेनि थाखायनो बिथांनियाव जानाखि गुन दङ गुन थाखागोनखा जों बयबो मिथिगासिनो दङ दा मोजांनि बिथिङाव आं बेखिनिखौनो बुंथ'बाय दानिया मा गाज्रि जानो हागौ दा डिमेरिट्स जानो हागौ मेरिटनि एगेन्स्टआव डिमेरिट्स थायो बेयो नंखागौ दा डिमेरिट्सआ मा जानो हागौ नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं बुंनो नागिरदों फार्स्टआव बेनो डिमेरिट्सआ जाहैबाय बिथाङा उदां बिजाथि महरै गसंगोन बर'फोरनिफ्राय बर' फारसेनिफ्राय बे बिथांनि समस्तियाव गुबुन गुबुन मोननै राजखान्थियारि हानजा दंदेरो बर' बिथांनि बेफोरनिफ्रायनो बर'फोरनिफ्रायनो जेरै बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल राजखान्थियारि हानजा मोननैनिफ्राय दा बे मोननैनिफ्रायबो बिजाथि महरै सासे आरो गसंबावगोन दा बेयाव बर'फोरनि भटआ मोनथाम गावस्रानाय जागोन दा बे मोनथाम गावस्रानायनिफ्राय
बर'फोरनि जेसेबांनाखि बे ओनसोलाव दङ, दा बर'फोरनि सुबुं सानखोआ जेसेबां दङ बेनिफ्राय भटार्सफोरा बेसेबां दङ बेनिफ्राय 3 बाहागोआव गावगोन बर'फोरनिया। बेनिफ्राय एनि एगेन्स्टै बिथाङानो बुंदों बिथांनियाव अबर' हानजानिफ्रायबो ओंखारनो हागौ होननानै। जुदि ओंखारोबा बिथांमोननिया अबर'निफ्राय गथा जाबाय मोनसेल' बिसोरनिया गावनाय नङा। फारसेथिंजाय हानजा हिसाबै मोननैया गावलांगोन। दा बे खोथा, दा बेनि थाखायनो जुदि जेनोब्ला बिथांनियाबो सासे दायनिगिरि जागोन। मानो होनबा राजखान्थियारि हानजा दंखायो। राजखान्थियारि हानजा थासेयावबो बिथाङा उदां बिजाथि महरै गसंबावनायाव बर'फोरनि भटआ गावबावगोन, बेयो 100%। सासेबाबो गावनाय, सानैबाबो गावनाय, जेसेबां थांगोन बिथांजों गावलांगोन। जुदि जेनोबा बेखौ दायनिगिरि हिसाबै बरगयारि बिथांखौ रायजो राजाफ्रा बुंगोन आरो हमगोनबो, खोथायाव बुंगोनबो। दा बिनि थाखाय आं बेखौ बुंनाय जादों। मानो होनबा भट गावस्रानानै जुदि जेननानै अबर' हानजाया जुदि देरहानांगौ जायोब्ला मोनथामबो राजखान्थियारि हानजायानो मोननैबो राजखान्थियारि हानजाया रायजानायजों लोगोसे उदां बिजाथि जाय बांसिन उदां बिजाथि महरै बिथाङा नुजादोंबा बिथाङा बांसिन आरो दायनिगिरि जागोन होननानै बिथाङा बयनिजोंबो बुंजागोन। बेखौ नोंथांमोनाबो नुहुरगोन। आरो बिनि थाखायनो बिथाङा सानै हयै सांग्राङै बिसायख'थिखौ गेलेयोबा मोजां आरो। दा आसा खालामो बिथांमोना गासैबो खोथाखौ सावरायनानै नुजागासिनो दङ। मोनसे डेम'क्रेसि हादराव बयहाबो भट दारायनायनि बा बिजाथि गसंनायनि मोन्थाय दं आरो बुंनो मोननायनिबो मोन्थाय दं। बेनिखायनो आंबो बुंगासिनो दङ, बिथांमोनहाबो आवगायबोगासिनो दं। गोबाङानो बुंगोन आरो, जेबो नङा, बुंखागोन। दा बे मोनसे। बेनिफ्राय मोनसे गेदेरथार डिमेरिट्सआ जाहैगोन बिथाङा फिल्म इन्डास्ट्रियाव एबा सावथुन मुलुगाव बिथाङा जोबोद मोनसे मुंदांखाआनो लेभेलाव सफैनो हाबाय। बिथाङा मोनसे लेभेलाव सफैनो हाबाय। सासे राफोद एक्टर हिसाबै बिथाङा लेभेलाव सफैनो हाबाय। नाथाय राजखान्थियारि बिथिङाव बिथाङा दिनैनिफ्राय आगान होदों हिसाबै जुदि बिथाङा राजखान्थियारियाव एबा दानि बिसायख'थियाव जेनोबा, जोबोद गाज्रि रोखोमै जुदि जेननानै थाङोब्ला बिथांनि जानाखि हाइलाइट जादोंमोन, बिथाङा जेनै सावथुन मुलुगाव जेसेबांनाखि दावखोनानै जा लेभेलाव सहैनो हादोंमोन, बे लेभेला माइनास जाबोगोन। बियो 100%। नोंथांमोना बेखौ साननानै नाय। आरो बयबो बेखौ नुहुरगासिनो दङ, सावरायसोदों। फिल्माव जेसेबांनाखि हाइलाइट जादोंमोन बिथांनिया, बियो डाउन जाफिनगोन। बियो 100%। मानो होनबा इलेक्सनाव ओंखारोब्लानो जेनोब्ला, देरहायोबा नाथाय मोजांखौ आं दहाय बुंलांखाबाय, देरहायोबा जोबोद मोजां। जुदि जेनोबा बेयो मोनसे जोबोद गाज्रि जागोन बिथांनि थाखाय। बिथांखौ बेसेन होनाय नङा। दा बिनि बिदिन्थिया जोंनि बर'फोरनाव गोबां दं, मुं मख'ला, नोंथांमोना बयबो मिथिगौ। गुबुन फारसेयाव बिराद हाइलाइट जायो, गुबुन मोनसेयाव राजखान्थियाव बाहागो लानाय लोगो लोगो जिर' जाहैयो। दा सिगाङाव जेसेबांनाखि लेभेलाव दंमोन बे लेभेलाबो डाउन जाफिनगोन। दा बिनि थाखायनो सांग्रां जानांगौ आरो कनफिडेन्टजों जोङो जोबोद सेस्था खालामनानै जाय खामानिखौ मावो बेखौ मावनो हानांगोन आरो मावफुंनो हाथारनांगोन। मावफुंनो हायाबा बेयो खैफोद गोनां। बेनि थाखायनो बेयाव डिमेरिट्स हिसाबै बेखौ दैखांनाय जादों। आरो गोबांथार डिमेरिट्स दंबावो। बिथाङा फोरोंगिरि मावदों हिसाबै, फोरोंगिरिया प्राइभेट स्कुल बिथाङा बुंनानै लादों गावनो। दा जायखिजाया स्कुलाव फोरोंगिरि मावदोंबा फोरोंगिरिनि माना जुदा आरो राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो बिनि माना एसे जुदा जाहैयो। मानो होनबा फोरोंगिरि मानसिखौ राजखान्थियाव आखाइ होनाय लोगो लोगो फोरोंगिरिनिफ्राय जानाखि गुन दंमोन बे राजखान्थियाव बारस्लायनाय लोगो लोगो बिनि गुना सोलायलांनांगौ जानानै फैयो। बे अट'मेटिक, बेखौ रावबो हाया, हमथानो होननानै हाया। बे जालांखागोन। नोंबाबो जालांगोन, आंबाबो जालांगोन। बे फोरोंगिरिनिफ्राय राजखान्थियाव बारस्लायनाय लोगो लोगो बेयो अट'मेटिक कनभार्ट जालांगोन, केरेक्टारानो जालांगोन। बायद' जानानै उफाय गैया, थिनथारनांगौ जानानै फैयो। बिनि थाखायनो बिथाङा जुदि देरहायोब्लाबो बा जेनोब्लाबो फोरोंगिरियाव फैफिननाय लोगो लोगो बिथांनि जेनाखि सिगांनि फोरोंगिरिनि लेभेलमोन बेयो आरोबाव बारस्लायगोन। सुबुंफोरनि साननाय हनाया बेयाव आरोबाव मोनसे सोलायनाय जागोन। दा बे मोनसे डिमेरिट्स जागोन। दा बेखौ नुखादों, मोनथाम डिमेरिट्स दङ बाहाय गुबैयै। आरो बिनि अनगायै फिसा फिसा गोबांथार डिमेरिट्स थाबावनो हागौ। बेहाय नोंथांमोनहाबो बेखौ सावरायनो सुबिदा होदों आरो बिथाङा दिनैसिम नमिनेसन होथ'वाखै। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिथाङा होगोन होननानै 18 मार्चआव होगोन होननानै बिथाङा बुंथिदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। नोंथांमोनहा भिडिअखौ गोबां नुखाबायबो जानो हागौ। दा बेखिनिमोन। आरो बेखौ बिथांनि जानाखि नुजानो नागिरनाय एबा जानाखि बिसायख'थि गेलेनो नागिरनाय आरो जानाखि डिमेरिट्सफोर जानो नागिरदों, बियो बिथांनियावनो थाजोबगोन। दायनिगिरिया बिथाङानो जाजोबगोन बे नङा। बिथांखौ जायफोर बिथांमोना थुदोंमोन, जुदि जेनोबा मोजां खोनासं, नोंथांमोना जेनोब्ला आरो बिथांनि गासैबो जों दा बुंनाय खोथाफोरनिया जुदि जामारोब्ला जेननानै, बिथांनि जानाखि डिमेरिट्स जागोन, बे डिमेरिट्सनि जाहोना जागोन बिथांखौ थुग्रा जायफोर मानसिफोर दङ, बिथांनि लोगोफोर दङ, बिथांखौ जायफोर सापर्ट खालामनानै बिसायख'थियाव आगान होहोदों, बिथांमोननि थाखाय दायनिगिरि जाहैगोन।
बिथांमोनानो दायनिगिरि जाहैगोन। मानो होनबा बिथाङा बुंनानै लादों सिगांनिफ्रायनो गोसो दंमोनब्लाबो नाथाय बिथाङा ओंखाराखै, नाथाय दिनैसिम गोबांथार सापर्टारफोरा बिथांखौ नारसिनबाय थानायनि थाखाय बिथाङा बाध्य जानानै ओंखारनांगौ जानानै फैदों आरो गावबो गोख्रों गोसोजों राफोदै नुजाखांबोदों। दा बे हिसाबै जेनोब्ला जेननानै जेसेबांनाखि बरगयारि बिथांनि फैला बरगयारि बिथांनि डिमेरिट जागोन, बे डिमेरिट्सनि गासैबो जमिदारा सापर्टारफोर गोजा जाजोबगोन बे। आरो फारसेथिंजाय जोबथारनायाव नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे बाथ्रा बुंनानै बेखौनो खावलायहरनाय जाहरबाय, कंग्रेचुलेसन बावहरबाय साफ्रोमबो, जाहाथे जिहेतु गसंमारोब्ला बयबो हानजाखौ नायालासे बिथांनो भट होनानै बिथांखौ जाहाथे देरहाहोनानै बिथांखौबो सावथुन मुलुगनिफ्राय मोगथाङाव राफोद सासे गोख्रों मावथि ससियेल एक्टिभिस्ट होननानै जाहाथे सिनायथिनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहरबाय। बै ओनसोलनिफ्राय जोंथ' ओनसोल आं हमनानै ला आंथ' चिरांनिसो, ओंखायनो आं खावलायहरनाय जाहैबाय। मानो होनबा जोंनाव गोबांथार राजखान्थिनि गोरों गोरा लिडार नांगौ, जों जायफोरखौ दिनैसिम नुनो हायाखै। स्टेट लेभेल सेन्ट्रेल लेभेलनि सासेबो मिनिस्टारनि जों नुनो मोननाय जाहैयाखै। फिसा फिसौ मिनिस्टार मोनदों, बेखौ जों मिनिस्टार बुंनो हाया। आसामाव बर'फोरानो मेजरिटि हिसाबै बांसिन दङ होनजायो कास्ट हिसाबै। दा बेयावहाय चिफ रावबो मालाबाबो मोनफेरनो हायाखै। फिसा फिसौ मिनिस्टारनि बिबानफोर मोननानै दङ। दा बेजोंल' जेबो जाया। आरो बेनि अनगायै सेन्ट्रेलनियाव मिनिस्टार हमआवनो जा जायखिजाया केबिनेटआव मिनिस्टारानो जा, मा मिनिस्टारानो जा, स्टेट फुड मिनिस्टारानो जा, जेबो बिबान मोनसेबो मोनहैनायनि जों लामायाव दासिमबो नुवाखै। बे हिसाबै गोरों होननानै राजखान्थिगिरि दासिमबो जोंनाव गैथ'वा बुंनांगौ जानानै दङ। बेनि थाखायनो जोंनो नांगौ, जेसेबां गोरों गोरों राजखान्थिगिरि दङ जोंनो नांगौ ओंखारथों। बेखौ जों रावबो बादा होनो नाङा, थुनानैसो होनांगौ, थुलुंगासो होनांगौ, सापर्टसो खालामनांगौ। आरो सोरबा गोसो गुदुं दंबा बिथांमोनहा ओंखारबोनांगौसो। दा बे जोंनि सिथ्लासेयावनो नांलायबाय थानाय, दावराव दावसि जालायबाय थानाय राजखान्थिगिरिफोरखौ जोंनो नाङा। दा बेनि थाखायनो जोंनो जायफोर बिथांमोनहा गोरों गोरा, जायफोर बिथांमोनहा राफोद, बिथांमोनखौ जोङो इयुनाव जाहाथे गोजों नुहुरोब्ला, इयुननि थाखाय खामानि मावगोन नुहुरोब्ला बिथांमोनखौ सापर्ट खालामनांगौ। एसेनोसै, गोजोन्थों।